लकआपनिफ्राय उदां जानाय लोगो लोगो सानसु मोसाहारिनि खौरांगिरिनि मेल। क'क्राझारनि एनआरएल पेट्रल पाम्पआव लुट खालामनायनि सन्देहआव पुलिसजों हमजादोंमोन सानसु मोसाहारिया। नाथाय बे जाथायाव गावखौ जेबो लोब्बा गैया होननानै खौरांगिरि मेलाव दाबि खालामदों सानसु मोसाहारिया। बिथांनि बुंनाय बादिब्ला एनआरएल पेट्रल पाम्पआव नुजाथिनाय जाथायाव गावखौ गुबुना फान्दायदों। थारैनो सोरखौ बुंनो थांदों सानसु मोसाहारिया? खौरांगिरि मेलाव सानसु मोसाहारिया सोरखौ थांखिनानै बुंदों? फै आबुं बाथ्राखौ मिथिना लानि। नोंथांमोननि निउज चेनेलखौ आं बरायना लाग्रोबाय। नैबे प्रेस मिटनि गेजेरजों आङो थांनाय 13 फेब्रुआरियाव जे जाथाय जादोंमोन थिथागुरि एनआरएल पेट्रल पाम्पआव, बे जाथाय जानायाव आंखौ आखाइ दं होननानै जे आंखौ एरेस्ट खालामनाय जादोंमोन, आं बेनि सोमोन्दै बुंनो नागिरदों आरोखि। बे जाथाय जानाय समाव आं मानसियानो बङाइगावआवसो बिदिनो हरनि 11:30सिमसो दंखायोमोन आरोखि। आंहा बे खामानियाव आखाइ दंनि खुनु बाथ्रायानो फैया। बे समाव आंजों लोगोसे 10-12 जनसो मानसि दंखायोमोन। बिथांमोनानो उइटनेस दंजोबो आंजों। आरो बे केसआवनो सासे आंनि लोगोआव फैलाव बसुमतारी बिथां, आथियाबारि थिनालिनि, बिथांखौबो दिखांनानै लकआपआव सोंलाय फिनलाय खालामबाय थादोंमोन आरोखि। ओमफ्राय बिथाङाबो बे केसआव जेबो लोब्बायानो गैखायामोन। बिथाङाबो बिदिनो 8टासिमसोआ रुमावनो लोगोफोरजोंनो ज' दंबाय थाखायोमोन आरोखि। खुनु बेहा बे केसआव जेबो लोब्बा गैयामोन आरोखि। ओमफ्राय बिनि उनाव जोंजों लोगोसे माखासे आदिबासिफोरबो हमजाफादों। आदिबासिफोरखौथ' आं जेलावसो लोगो मोनहैदों बिथांमोनखौ। बेहाबो बेसारा मिथिहैनायाव जों सिङाव जा गाव खोन्थानाय मथेब्ला गामियावनो हाबायावसो दंमोन नामा बिथाङा। हाबायाव बिदिनो हरनि 12टा-1टासिमसो हाबायावनो दंखायो जाहैबाय बिथाङा। गामिनि गासै रायजो राजाफोराबो मिथिजोबखायो। आरो प्लास माने गामिनि रायजो राजायानो फैदोंमोनबो आरोखि थानायाव बिथांनि जानानै। खिन्थु बिथाङाबो हाबनो गोनां जाबाय आरोखि बे केसआव। आरो माखासे दंबावो, 7-8 दंबावो। बिथांमोना गावसिनि बाथ्राखौ प्रेस मिटनि गेजेरजों साननै सानथामनि गेजेराव बिथांमोनाबो बुंसिगोन आरोखि। बेखौ आं बिथांमोननिखौ बुंनो थांला आरोखि। बिनि उनाव जाहैबाय आंखौ जेब्ला फार्स्टआव थानायाव रायलायनो होननानै लिंलाङो, आंजों लोगोसे दंबावोमोन सासे जोंनिनो लकेलनि। बे समाव बेलासिफोरावनो हगार हरफिननायनि बाथ्रा जादोंमोन आरोखि। दाना नेयोसे नेयो, रायलायोसे रायलायो, सोंलाय फिनलायबो खालायबाय। आं आंनि बाथ्राफोरखौ फोरमायबाय। बिनि उनाव जाहैबाय जेब्ला 6टा 6:30सो जायो, सासे अफिसारा फैनानै आंखौ बुंफैबाय आरोखि जे सानसु फंबाय, खोथाया ओरैबायदि जाबाय, गोजौनिफ्राय एसे खोथा दङ। दाना बिनि उनावनो आं न'नि मानसिफोरनाव कल हरबाय आरो फैजोब्बाय बयबो, रायलायबाय माबाबाय। ओमफ्राय बिनि उनाव नेक्स्ट डे आरोखि, जोंखौथ' लकआपआव सोखाबाय। नेक्स्ट डे जेब्ला सोराङो, जोंनि न'नि मानसिफोर, ओमफ्राय बे आंजों हमजाफानायनि हिन्जाव, ओमफ्राय बेजों लोगोसे सासे हिन्जावबो दंफाबावोमोन। सासे मानसिया हेलमेट गाननानै फैनानै बिसोरखौ फट' खेबदों जाहैबाय आरोखि। फट' खेबनानै नोंसोर बाव मा खालामफैदों? ओमफ्राय जेब्ला बिसोरो सोंफिनो नोंनो मानो नांगौ होननानै, बिथाङा बुंदों जाहैबाय आं मिडियानि मानसि होननानै आरोखि। दाना बिनि उनावनो माखासे जाय आंनि एगेन्स्ट मानसिफोर दङ, आङो पार्टिखौ नाम बख'नो साना, जाय आंनि एन्टिफोर दं, बिथांमोना 6 जनसो हाबफैबाय आरोखि सिङाव। आं खिरखिजों नुहुरदों आरोखि बिसोरखौ। बेयावनो आं बुजिखाबाय बुस्थुआ एसे बोरैबा जाबाय होननानै आरोखि। दाना बिनि उनाव बिथांमोना सोर सोरजों मा रायलायदों बेखौथ' आं बुस्थुखौ दा मिथिजोब्बाय। मा जाहोनाव आं हाबदोंखौबो आं मिथिबाय आरोखि। दाना बे बिदिनो 10टा 10:30सोआव फुंनि आंनि सेंग्राफोर माखासे फंबायमोन, बिसोरबो दंबाय थाखायोमोन थानानि गेटआवनो। बिसोरबो आंनो लकआपआव खोन्थाफैबाय आरोखि जे उमुक मोनानो दंफैयो, एसे बोरैबासो जासिगोन नामा आदा केसा होननानै बुंफैबाय आरोखि। बिथांमोनानो जाहैबाय बै समाव 2018आव दैजिं फेस्टिभेलाव मोनसे जाथाय जादोंमोन आरो।
बे जाथाया जाहैबाय जोंनि माखासे लोगोफोरखौ बिथांमोना बुनानै हरदोंमोन आरोखि। जेबो दाय जायाखैमोन, ओरैनो बुना हरदों आरोखि बिथांमोना। बेहाय जों बिथांमोनखौ एसे पानिशमेन्ट होफिननाय जादोंमोन साननैसो उनाव लिंहरनानै। बेनिफ्रायनो बिथांमोना आंनि सायाव पार्सनेल ग्रास दं आरोखि। दा बिथांमोनखौ आं सानदों आंखौ बेफोरबायदि एरसन एरब्र'खौ खालामनाङामोन आरोखि। आंजों बिसोरो रायलायनो हायोमोन फेस टु फेस, खिन्थु बिसोरनिनो आखाइ दंना एकदम कमप्लिट 100% आरोखि। आं बिथांमोननि नामबो बख'नो सानाखै, थाबैनो मालाबा बुंगोन आंखौ लोगो मोनबाय थाखासिगोन एबारनिफ्राय मिडियायाव, खारन आंहा फोरमायनांगौ बाथ्रा गोबां दं। बिथांमोनखौ आं बुंनो सानदों, नोंसोरो एरसन एरब्र' खालामनायखौ गार। जेलाव गोबां मानसि गोदाव सोराव जोंनि बर' सेंग्राफोर, जोंनि बर' माखासे गिदिरसिन आदामोन गोदाव सोराव जेलाव दंहैयो, जाय बिथांमोना मा केसाव हाबदोंखौनो मिथिया। 2014नि केस, मानि वारेन्ट मा जेबो मिथिया। नोंथांमोना खामानि मावनो गोनां गोबां दं। बेफोरबायदि एरसन एरब्र'खौ गार। नुनो मोनो जोङो मिडियायाव माखासे मानसिफोरखौ बुङो जे जोंनि NDFB दादा भाइफोरनि खोथा बुंनो नागिरदों आङो। बिथांमोनखौ जोङो जेलाव लोगो मोनहैनानै गोबां दुखु नांथाव बाथ्रा बिथांमोना फोरमायदों। जों बे बुस्थुखौ माने आं बे खोथाखौ फोरमायनो सानदों आरोखि रायजोफोरनो। आदामोना माखासे गावसिनि दुखु नांथाव बाथ्रा बुंहरदों आरो रायजोफोरनो खोन्थाहै फंबाय अननानैबो होननानै बुंहैदों। बे बाथ्राखौ आं दा बुंनो सानदों आरोखि। बिथांमोना, बे आदामोना जाय माखासे दङ दा जेलाव, बिथांमोना दायो जेलाव 61 जन दङ। बिथांमोनखौ बख'नायनि राहा लामा लिडारफ्रा दाबो रावबो लायाखै नामा? जेलाव जोङो गासैबो बिथांमोननि खबरखौ, बाय'डाटा डिटेल्स, सोर मा मावदों मा मावाखै जोङो मिथिजोब्बाय दायो। माखासे मानसि बा लिडारफोरखौ जोङो नुनो मोनो मिडियाफोराव आयेन भाबै मावगासिनो, आयेन भाबै गगोन, गोजौआव सावरायगासिनो। बेफोर गासैबो नंखायजोबसो नामा? जोंथ' दायो टटेल 61आव दाबो 7 जननिल' पार्सनेल उकिल हमनाय बाथ्राखौ जों मिथिबोबाय। जायहा बेबो फेमिलिनिफ्राय एफर्ड खालामनो हायो, बिथांमोननि थाखायल' खामानिया मावजागासिनो दङ। बाद बाखि जेसेबां आद्रा थाबावनाय मानसिफोर दङ, बिथांमोननि थाखाय दिनैसिम खेबसेबो बेल पिटिसन मारिनानै होनायबो रेकर्ड गैफेरा। बेल पिटिसनखौथ' बाद दोन, उकिल सासेबो हमाखै बिथांमोननि थाखाय। दुखुनांथाव बाथ्रा बेफोरो। नाथाय नुयो मिडियाफोराव आयेन भाबै जागासिनो, आयेन भाबै मावगासिनो। बेफोर गासिबो नंखायजोबसोमार नामा? दा बेखौ जों सानदों, बे 61नि गेजेराव सानै मानसिया दाखालि बावैसो लवार कर्टनिफ्राय बेल अर्डार मोनबाय। बिथांमोननि नामानो जाहैबाय गान्दा बसुमतारी आरो बुलेट बसुमतारी। बिथांमोना 2015नि जानुवारि 10 ना 11आव एरेस्ट जादोंमोन बिथांमोना। आजि दिनै नै 8.5 बोसोर जाबाय जेलाव। बिथांमोना गावसिनि दाय मावनाय साजाखौबो खाथिबाय, बेल अर्डारबो मोनबाय, नाथाय मानो दाबो रिलिज खालामा बिथांमोनखौ? बेखौ आं कुइसन खालामनो सानदों माखासे लिडारफोरखौ। बिथांमोना बेल मोनखांनानैबो जुदि गवाब्ला मा बुंनांगौ? मा जागोन बेफोरजों? बिथांमोना आंखौ बुंहैनो, फोरमायहैनो थिनदों रायजोफोरनो, जोंना बेल अर्डार जाबाय, एसे रायजोफोरनो फोरमायहैदो। आं माखासे लिडारफोरनाव कुइसन खालामनो सानदों, बे 61 जन NDFB बिथांमोन जाय जेलाव दं, बिथांमोनखौ लानानै माबा पलिटिक्स गेलेनो सानदों नामा? सोरबाया बेल मोनबाबो दिनै रिलिज जाया। Why? What is the reason behind that? मा जाहोना मा? It is a question to all
the leaders, those who are working for their cases. Why are they still behind the bars, even after getting bail order from the court? Whereas they have already spent 9 years in jail. It's about to be a decade now, but still, they are not freed yet. Why? मानो? जाहोना मा? फोरमायनांगौ बाथ्रा गोबां दंबावो रायजोफोर। बिथांमोननि जिउ जारिमिननि बाथ्राफोरखौ फोरमायनानै माने सानसेयैनो फोजोबनो हाया। फैबाय थानाय समाव, फैगौ समाव थाबैनो आंखौ लोगो मोनफिनगोन। आङो गासैबो डिटेल्स रायजोफोर आङो मिडियायाव फार्स्ट टाइम आङो बेफोरबायदि ससियेल मिडियायाव ओंखारफेराखै। बेखायनो एसे आङो लाइक भाबै माने मोजाङै फोरमायजोबनो हाथ'ला रायजोफोर। आंखौ क्षमा खालाम। टाइम टु टाइम आपडेट मोनबाय थागोन आंनिफ्राय रायजोफोर एबाउट द इनसाइड स्टोरी अफ आवर फ्रीडम फाइटार ब्रादार्स। थाबैनो लोगो मोनफिनगोन रायजोफोर। आरो आं मोनसे बाथ्रा बुंबावनो नागिरदों। आंखौ जाय साजायनानै जेलाव सोनाय मानसिफोर नोंथांमोनखौ आङो साबायखर होनो। नोंथांमोननि थाखायनो आङो दिनै बै जेलाव थानाय आदामोननि थाखाय आङो खामानि मावनो राहा लामा मोनदों, खाबु मोनदों आङो खामानि मावनो। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय। दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव दायो आर्ट स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थिसननो हागोन। मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन। थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन।